जों दिनै बेहाय सोलोंनो आखायाव लादों प्रि हिस्ट'रिक आरो हाराप्पान पिरियड। स' जागायजेननोसै। टपिकआ जाहैगोन जोंना प्रि हिस्ट'रिक एन्ड Harappan. So first of all, pre historic पिरियडआव जेबो बिदि रेकर्ड मोनाखैमोन जोङो, जे मानसिफ्रा बोरै थायोमोन बा मायोमोन, इसिबां बिदि रेकर्ड गैयामोन। जोङो खालि मा माखासे पट्रि माने दैहु बानायनाय, स्ट'न टुल माने अन्थाइनि अस्त्र बानायनाय, बेफोरखौनो आन्दाज लानानै जोङो माने प्रि हिस्ट'रिकनि मानसिफ्रा बोरै थायोमोन बेखौ जों आन्दाज लानाय जादोंमोन। प्रि हिस्ट'रिकखौ जोङो ओरैनो मोननै टेकनिकजों बेखौ बेसेबां गोबावनि बा बेसेबां फुराना बेखौ जों आन्दाज लायो। मोनसे जाहैबाय रेडिअ' कार्बन डेटिं, जायखौ जोङो कार्बन डेटिंल' होनो, रेडिअ' कार्बन डेटिं, आरो मोनसे जाहैबाय dendrochronology, DENDRO dendro CHRONOLOGY chronology. Radio carbon डेटिंआव मा जायो, बे जेसेबां बुस्थु दङ बे पृथ्बियाव बेना गासिनाबो मोनसे बैसोखौ बेजों दिहुननाय जायो। माने बे बुस्थुआ बेसेबां कार्बन लुज जागासिनो, बेसेबां कार्बन बेनिफ्राय गोमालांगासिनो, बेखौ हिसाब लानानै बिनि बैसोखौ आन्दाज लानाय जायो। डेन्ड्रक्रन'लजियाव जोंना दंफांफोरनि जेरै रिं जायो, दंफांनि सिङाव रिं थायो, बे रिंखौ हिसाब खालामो, बेखौ साननानै बेसेबां बैसो जाखो बेखौ नागिरनाय जायो। स' दा नैबे जि पिक्चार दङ, बे पिक्चारा जोंना इण्डियानिनो भीमबेटका होननाय, BHIMBETKA Bhimbetka, जायखौ जोङो मध्य प्रदेशआव मोननाय जायो, बेनिफ्राय लानाय जादों बे पिक्चारखौ भीमबेटकानिफ्राय। स' बे केभ पेन्टिं दासिमबो मोनो, बेखौ भपालनिफ्राय हमनानै ला एराउन्ड 40 किल'मिटारसो गोजानाव भीमबेटका होननाय जायगा दङ, बेनिफ्राय लानाय जादों। स' जों दा बिसिमाव मिथिबाय। दानिया जों जि जोंनि प्रि हिस्ट्रिमोन सिगांनि गोदोनि, बेखौ जोङो ओरैनो स्ट'न एजआव माने अन्थाइनि बैसोआव जों बेखौ मोनथाम पार्टआव ओरैनो डिभाइड खालामो। फार्स्टआव जाहैबाय पेलिय'लिथिक, पेलिय'लिथिक, मोनसे जाहैबाय मेस'लिथिक, आरो मोनसे जाहैबाय निय'लिथिक, LITHIC। पेलिय'लिथिकआ जोंना एराउन्ड 2 मिलियन BCनिफ्राय हमनानै लादो एराउन्ड 10,000 BCसिममोन। पेलिय'लिथिकनि समाव मानसिफ्रा हान्टार गेदारार टाइपनिमोन, माने हालेवनानै जानाय बा खेथि खालामनानै जानायखौ रोङामोन। बिसोरो सिखार खालामनाय बा फिथाइ सामथाइ जगार खालामनानै जानाय बेफोरबायदिखौल' रोङोमोन। बिसोरो सिखार खालामनो थाखाय अन्थाइ बाहायोमोन। जिबायदि अन्थाइया हमनानै ला दि बिसोर अन्थाइखौ बिदि बायदि बायदि महर होनोथ' रोङामोन, बा अन्थाइ एसे गिदिरखौ सिफायनानै जेनेबा आखायाव थानायफोरबायदि हमना लादो बिदि ओरैजाय गथा टाइपनि अन्थाइफोर बानायोमोन, बेजोंनो बिसोरो सिखार खालामोमोन। बिसोरो बिनि उनाव मा रावजों रायलायलायोमोन बा मायोमोन बेखौ जोङो एसेबां मोजाङै बुंनो हाया दा, मानोना बिसिनि जेबो बिदि लिरनानै गालांनाय बा मानाय जेबो बिदि बुस्थु जों मोननो थाङाखै। बेयो जाहैबाय जोंनि पेलिलिथिक। दा पेलिलिथिकनि उनाव जोंना फैयो मेस'लिथिक। मेस'लिथिकआवबो जोंना जाबाय ओरैजाय दि बिसोरबो हान्टार गेदारार टाइपआनोमोन मानसिफ्रा। हान्टार गेदारारनि सायावबो बिसोरो एसे बुस्थुफोरखौ जमा खालामनानै दोननो रोंहांबायमोन। स' ओमफ्राय जमा खालामनो दोननो रोंहांबाय, मोसौ मोसाबो फिसिनो सोलोंहांदोंमोन बिसोरो। थ' बिसोरो जेरै मोसौ बा मै, अमा बेफोरबायदि बुस्थुफोरखौ फिसिनो रोंहांबायमोन। बिसोरनि अन्थाइआ एसे साबसिन जाबायमोन, जेरै बिसोरो अन्थाइखौ मोनसे महर होनो रोंहांबायमोन। हमनानै ला बेबायदि बे रोखोमनि बानायनानै बिसोरो थिरफोर बायदिबो बानायनो रोंबायमोन ओरैजाय लगायदेरनानै। स' नाथाय बिसोरना इसेबां पलिस मोजां पलिस जायाखैमोन दासिमबो। बिसोरो पलिस खालामनो रोङाखैमोन, स्लिम खालामनो रोङाखैमोन। बिसोरो खालि मोनसे महरल' होयोमोन। मेस'लिथिकआ जोंना बुंनो थाङोबा 10,000 BCE निफ्राय 6000 BC सिममोन। बेयो जोंनि मेस'लिथिकनि सममोन। मेस'लिथिकनि उनाव जोंना फैदोंमोन निय'लिथिक। दा जोंथ' हमनो हाखाबाय जेनेबा 6000 BC निफ्राय फैदों होननानै। 6000 BC निफ्राय 4000 BC सिम जोंना दंमोन निय'लिथिक। निय'लिथिकआव मानसिफ्रा गावनि थाखाय फिसाबाबो न' लुनो रोंबायमोन। बिसोरो एसे दानि बायदि सामाजिक जिबन थानो रोंहांबायमोन। मोसौ मोसाफोरजों मोजाङै मिलायनानै थाबायमोन। खेथि खालामनो रोंहांबायमोन। खेथि खालामनो रोंनायनि जाहोनाव मा जाखो, दानिया बिसोरनो गावसिनि खेथि खालामनाय बुस्थुफोरखौ अबेबा दोननांगौमोन, जेरै माइरंफोर जा, माइरं दालिफोर जा, खोथायै खोथा हमनानै ला माइरं दालिफोर जा, बेखौ दोननांगौ जायोमोन। बे दोननांगौ जानाय बुस्थुफोरनि थाखायनो बिसोरो हाजों दैहुफोर बायदि बिदि दोनग्रा बुस्थु बानायनो रोंहांबायमोन। आखिनाया एसे गाज्रि जाबाय र', हमना लादो जेनेबा बिदि दैहु महर होहांनानै बुस्थुफोर दोननो रोंहांबायमोन। बे चालक'लिटिक, निय'लिथिक, सरि, निय'लिथिकनि उनाव जोंना फैदों चालक'लिथिक। माने निय'लिथिकसिम बे पिय'रलि बियो अन्थाइनिल' जुगमोन। बेहाय गासिबो जेसेबां बुस्थु जादोंमोन बुंनो थाङोबा अन्थाइजोंल' जाजोबनायमोन। निय'लिथिक जोबनायनि उनाव जोंनाव फैदोंमोन मोनसे जिखौ जोङो मेटेल एज होननानै बुङो, माने धातुनि सम फैबायमोन। जों फार्स्टआव जों मोनदों चालक'लिथिक एज होनना बुङो, CHALCOLITHIC, chalcolithic माने कपार, माने बर'आव बुङोबा तामानि एज फैदोंमोन। होनबा मा जाखो, जोंना जेसेबांनो आइजें दंमोन, मुवा दंमोन, गासिबो तामाफोरजों जानो हमबाय। अन्थाइबो दंमोन, लिथिक माने अन्थाइखौ होननाय जायो, ओमफ्राय चालक' माने कपार बा तामा। स' तामाजों अन्थाइजों मोननैजों मिक्स खालामनानै माखासे बुस्थुफोर जाबायमोन। बेनो जाहैबाय जोंनि चालक'लिथिक एज। दासिमबो जों बुंनो बिदि खोथा नङा दि चालक'लिथिक एजजों जोंनि नैबे नेक्स्ट इन्डास भेलि सिभिलाइजेसनजों दि डिफारेन्ट दङ, बिदि खोथा नङा। मोननैजों क' एक्जिस्ट जादोंमोन। बुंनो थाङोबा चालक'लिथिक एज गोनाङावनो इन्डास भेलि सिभिलाइजेसनबो दंमोन, बा इन्डास भेलि सिभिलाइजेसनाव चालक'लिथिक एजबो फ्लरिस जादोंमोन, माने आवगायगासिनोमोन बेबो। दा जोङो मोनसे खोथा बेहाय मा साननांगौ दङ दि नेक्स्टआ जोंना जाहैबाय Indus valley civilization. Indus valley civilization नैबे जि पिक्सार दङ बे जाहैबाय जोंनि मेटिउर्ड इन्डास भेलि सिभिलाइजेसन। बियो माने जाजेननाय बा लेट जानाय बिदि नङा। बेनि गेजेराव जोंना माखासे इम्परटेन्ट साइडखौ सिगां नायग्रोनि, बेनि उनाव जों रायज्लायनोसै इन्डास भेलिया माखौ होनो। इन्डास भेलि होनोबा जोङो फार्स्ट अफ अल जोंनि खर'आव मोननै जायगा फैयो। मोनसे जाहैबाय नैबे महेन्ज' दार', जायनि मुङाव मोनसे सिनेमाबो फैखांबाय, आरो मोनसे जाहैबाय नैबे हाराप्पा। महेन्ज' दार'बो हाराप्पाबो बिसोरो दानि समाव पाकिस्तानाव दङ। जोंना इम्परटेन्ट साइट होनोबा, दानि टाइमाव इण्डियान साइट होनोबा जोंना कालिबांगान राजस्थानाव, राखिगढ़ि, धलाभिरा, सुरकटादा, लथाल, सरि, लथालखौ खोमोरनायसो जाहैबाय, लथाल। जों लथालखौ गोसोआव लानांगौ जायो। मानो लथाला बिराद इम्परटेन्ट जायो एग्जाम पइन्ट अफ भिउ? मानोना लथालखौ जों नायनो थाङोबा नैहाय जों नुनो मोनगोन दि बियो दैनि एकदम सेराव। गोदोनि समाव, इन्डास भेलिनि समाव, हमनानै ला दिनैनिफ्राय 4000 बोसोर सिगां बिनिफ्राय माखासे बिजनेस थाङोमोन, बेहाय नाव हाबोमोन लथालाव। बेहाय आर्टिफिसियेल डकयार्ड बानायनाय जादोंमोन, माने मानसिया बेहाय नाव हाबनो हानाय बानायदोंमोन। बेहाय बिनिफ्रायनो नावा ओंखारलांनानै ओरैजाय दस्रा सिभिलाइजेसनजों बिजनेस खालामहैनो हायोमोन। ओंखायनो लथाला इम्परटेन्ट जायो कुइसनाव। बिनि अनगा महेन्ज' दार', हाराप्पा बेफोर पाकिस्तानाव, बेखौथ' जों दासो बुंखांखाबाय। सुरकटादा बेयो मोनसे इम्परटेन्ट जायो, मानोना इन्डास भेलियाव जोंहा साननाय दङ दि इन्डास भेलिनि मानसिफ्रा गराइखौ मिथियामोन, गराइ, हर्स। बाट सुरकटादायाव हर्सनि रिमेन्स मोननाय जादों। माने गराइनि थैनायनि माखासे हाराफोर बायदि बा माबाफोर मोननाय जादों बिदि। ओंखायनो सुरकटादा ओमफ्राय लथाला जोंना दानि मडार्न टाइमाव इम्परटेन्ट जायो। बाखिथ' महेन्ज' दार'खौ सोर डिसकभार खालामनायमोन बा माला खालामनायमोन, जेरै दायाराम साहनिमोन, आर डि बेनार्जीमोन, स' बेफोरथ' फैबाय थाखायो। हले दानि समाव नै बेफोर एसे गोदान बुस्थु जानानै दङ। जोङो दा बुंनो थाङोबा इन्डास भेलि सिभिलाइजेसनखौ ओरैनो हारप्पान सिभिलाइजेसननि नामजोंबो बुंनाय जायो। हारप्पान सिभिलाइजेसन होननाय जायो। दा बेयो जोंना पार्टआव जों डिभाइड खालामो हारप्पान सिभिलाइजेसनखौ। मोनसे जाहैबाय जोंना प्रि हारप्पान स्टेज, प्रि हारप्पान स्टेज, प्रि हारप्पान स्टेज। बेनि उनाव जायो आर्लि हारप्पान स्टेज, प्रि हारप्पान स्टेज। ओमफ्राय उनाव जोङो बुंनो हायो दा आर्लि हारप्पान स्टेज, मेचिउर्ड हारप्पान स्टेज, हारप्पान स्टेज, आरो बुंनो थाङोबा नै लेट हारप्पान स्टेज, लेट हारप्पान स्टेज। प्रि हारप्पान स्टेजआ जाजेननायमोन, इसिबां डेभेलपथ' नङामोन, हले हारप्पाना माने फैहांबायमोन। आर्लि हारप्पान स्टेजाव जेनेबा मानसिफ्रा थाफैनायनि उनाव बेहाय टाउनफोर बानायहांबायमोन, ओमफ्राय गामिनिफ्राय टाउनाव कनभार्ट जाहांगासिनोमोन। मेचिउर्ड हारप्पान स्टेजाव गिदिर गिदिर टाउन जाबोबायमोन, बिराद एस्टाब्लिस जाबायमोन, टाउन प्लेनिंआ पारफेक्ट जाबायमोन, ड्रेनेज सिस्टेम मा सिस्टेम गासिबो थिग जाजोब्बायमोन। लेट हारप्पान स्टेजाव जोंना इन्डास भेलि सिभिलाइजेसना डिक्लाइन जानो हमबायमोन, माने जोबहांनो हमबायमोन। बे जाहैबाय जोंनि लेट हारप्पान स्टेज। दानिया जों ओरैजाय जुदि नायोबा, इन्डास भेलिनि इम्परटेन्सखौ नायोबा, इन्डास भेलिया बा इन्डास भेलि सिभिलाइजेसना बै टाइमाव गावनि समनिफ्राय बिराद आवगायमोन। माने बेबायदि डेभेलपमेन्ट जोंनाव दानि समावबो बिदि प्लेनिं, प्रपार प्लेनिं जायाखै। इन्डास भेलिखौ जों जुदि नायोबा, बिसिनि थानाय जानाय बा बिसिनि टाउन प्लेनिंखौ नायोबा जों नुगोन दि नैबे मोनसे गोजौ जानानै दङ, नैबे मोनसे गाहाय जानानै दङ। नैबे गोजौखौ जोङो बुंनो फैयोबा जों बुङो बेखौ सिटाडेल, सिटाडेल होननानै बुङोमोन जों बेहाय आपार टाउनखौ। बियो मोजाङैनो फर्टिफाइडमोन। फर्टि जायगा खम जाबायलै। फर्टिफाइडमोन माने बेहाय किलाबन्दि मोजां खालामनाय जादोंमोन बा बेखौ जेरैजोंबो प्रटेकसन मोजां होनाय जादोंमोन। ओमफ्राय नैबे गाहायनिखौ जोङो जेनेबा लवार टाउन होननानैबो बुंनो हायो। लवार टाउन। दा जोङो गोजौनिखौ जों नायोबा जों साननो हागौ दि बेहाय जानो हागौ दि गिदिर मानसिफोर थायो जानो हागौ गोदोनि इन्डास भेलि समनि। ओमफ्राय बेहायनो जोङो मोननो थांदों होनोबा बाख्रिफोर बायदि बुस्थु मोननो थांदों, जेराव बिसोरो गावसिनि एक्सेस जानाय बा आग्लायनाय बुस्थुफोरखौ दोनोमोन। माइ आग्लायनाय, जेनेबा माइरंफोर आग्लायनायफोरखौ दोनोमोन। ओंखायनो जों दा ओंखायनो जोंनाव साननायाव दङ दि गोजौनिया माबा मोनसे अफिसफोर बायदि जागौमोन, बा जेराव काउन्सिल हलफोर बायदि जागौमोन, बा मिटिं हलफोर बायदि जानो हागौ गोजौनिया। दाना जों नायनो थाङोबा लवार टाउनखौ जों नायोबा नैखौ जों नुनो मोनगोन दि लवार टाउनाव बेसेबां पारफेक्टलि एलाइनमोन, बेसेबां मोजाङै टाउन प्लेनिं खालामदोंमोन बिसोरो। दा बायदियाव जुदि बिसोरो न'खौ लुयोमोनबा एकदम सिदा सिदा लुजोबोमोन मोजाङै। बिसिना लामाया ओरैजाय अलमस्ट 90 डिग्रियाव क्रस जाजोबोमोन, जे जोंनि दानि मडार्न टाउनावबो बारा बिदि जाबावासो। बिसिनि गासिबो न'जों मोजाङै दै गलांजोबनायनि सेनिटाइजेसननि माबा दंमोन, जि लेट्रिन बाथरुमफोरनि बायदि दै गलांनाय जायगा मोजां दंमोन, जि दैया मोजाङै प्रपारलि मोनसे जायगायाव जमा जाहैयोमोन। बेफोरनि थाखायनो बै गोदो बेखौ गावनि समनिफ्राय बिराद आवगाय साननाय फैदोंमोन। मानो होनोबा जोङो इन्डास भेलिखौ जोङो ओरैनो फरमेलि जों दिहुनदों होनबा 1921सोनिफ्रायसो जों मोजाङै दिहुनबोनाय जादों। होमबा बै टाइमाव इण्डियायाबो बिदि एथ' मोजां डेभेलप खालामाखैमोन। नैखौ होनो जोङो दा ग्रेट बाथ। जानो हागौ बियो मोनसे at present modern day swimming pool बायदि। बेखौ गोदो फुजाफोर होनायनि सिगां बेहाय मानसिफ्रा दुगैयोमोन जानो हागौ, बा बिनि थाखायनो बानायदों जानो हागौ। बेनि अनगा दाबो रिसार्चार्सफ्रा जेबो दस्रा नुथ'वाखै। नैबे जाहैबाय इन्डास भेलि सिल। बेनिफ्राय जों मिथिनाय जायो सिल माने एट प्रेजेन्ट जायखौ जोङो अफिसनि सिलफोर बायदि होनो, सिल बुनाय होनो, बे सिल। बेहाय नैबेखौ बेखौ दानि टाइमाव पशुपति होननानैबो मिथिनाय जादों, मानोना बिनि सोरगिदिं जुनारफोर दङ, ओंखायनो बेखौ पशुपति होननानै बुंनाय जादों। आरो बेखौ रिसार्चार्सफ्रा सानदों बेनो जाहैबाय प्रट' शिवा। माने बै समनि शिब भगबान। बेजों जों मिथिनो मोनो दि इन्डास भेलियाबो मोदाय दावदाय बा इसोर फुजियोमोन। नैबे जिफोर बेफोर बुस्थुफ्रा जाहैबाय इन्डास, नैफोर जाहैबाय इन्डास भेलिनि जोंनि सिल्स, जिखौ जों स्टाम्प होननानै बुङो। बेफोरो जोंनि इन्डास भेलिनि समाव फालांगि खालामनायाव खामानि होयोमोन, मानोना बे सिलजोंनो सिनायोमोन दि बे बुस्थुआ, बे मुवा बेसादा बबेनिफ्राय फैदों, बेखौ बिनिफ्रायनो सिनायनाय जायोमोन। बेनि अनगा जों बेहाय माखासे लिरनाय आखरफोर नुगासिनो। बे आखरखौ दिनैसिम रावबो बिदि फरायनोथ' हायाखै, थेवबो बेखौ जों मोनसे मुं होथ'दोंमोन। बेनि बे मुङानो जाहैबाय जोंना ब्लुस्ट्र'फेडन, माने BLUSTROPHEDON, ब्लुस्ट्र'फेडन। जों बेखौनो ब्लुस्ट्रफेडन होननानै बुङोमोन। नै इन्डास भेलियाव जों अन्थाइजों बानायनाय नैखौबो नैबे मोनसे मुरथि मोनदों। बेखौ दानि रिसार्चारफ्रा सानदों दि बियो जानो हानाय गोदोनि जुगनि पुर'हित जानो हागौ, जाय फुजा पातफोर खालामनानै होयोमोन। बिनि अनगा जों नैबेखौबो मोनसे डान्सिं गार्ल मोननाय जादों, डेन्सिं गार्लनि मुरथि। नायनो थाङोबा जोंना नैबे पुर'हितआ पिय'रलि अन्थाइजों बानायनाय बायदि नुयो। ओमफ्राय नैबेदि जोंना डेन्सिं गार्ल बियो मेटेलजों बानायनाय जादों, धातुजों। ओमफ्राय बेखौ जोङो बानायनाय जादों, दानि टाइमाव होनो बेखौ लस्ट वेक्स टेक्न'लजि। लस्ट वेक्स टेक्न'लजिजों बानायनाय जादों। हाराप्पान सिभिलाइजेसनाव जोङो नै बेबायदि जों मोनसे टेराकटा फिगार मोनबावदों। टेराकटा माने हाजों दाजानाय, जिखौ जों नायोबा मोसौ गारिफोर बायदि नुयो। बेखौ उन्दैफोरनि गेलेनायनि थाखाय बानायदोंमोन ना मानि थाखाय बानायदों जों दा मोजाङै बुंथ'नो हाला। बेनि अनगाबो जोङो माखासे नायोबा बिसिनि जेराव गावसिनि मानसिफोरखौ फबदोंमोन बा मादोंमोन, बेहाय जोङो नैफोरबायदि जों दैहु रोखोम माखासे मोनदोंमोन, जायखौ जोङो पट्रि होनना बुङो। बेहाय जों गोबां रोखोमनि हाजों दाजानाय पट्रि मोनदों बा दैहुफोर मोनदों। जों बेनि गेजेराव जों माखासे फेमास होननो थाङोबा जोङो OCP होनो, जायखौ जोङो एगजामफ्राव फैयो। OCP माने अक्रे कालार्ड पट्रि। स' OCP माने अक्रे कालार पट्रि, बियो एगजामाव फैबाय थायो, एसे इम्परटेन्ट जानानै दं बे बुस्थुआ। इन्डास भेलिनि मानसिफ्रा गावसिनि जि थैनायफोरखौ बिसोरो बायदि बायदि रोखोमै बिदाय होयोमोन। जेरै माखासे जाहैबाय डाइरेक्ट बिउरेल बा बारियेल, माने डाइरेक्टलि फबनाय, बा जों बेखौ होनो पस्ट क्रिमेसन, माने एसे सावखांनायनि उनाव फबनाय। आरो जों माखासे बेहाय उडेन कफिन्सनि माने माखासे ट्रेसेस मोननाय जादों, माने बिसोरो कफिनबो बाहायो जानो हागौ। कफिन माने ताबुत, जायखौ जों बुङो बै बक्सा जेराव जोङो सोरनिबा डेडफोरखौ जोङो बक्सआव सोनानै लाबोयो, बेखौ कफिन होननानै बुंनाय जायो, मिथिखागौ बांसिनानो। बाट जोङो इन्डास भेलियाव जोंना इण्डियान कालचाराव जेरै गोदो दंमोन सति सिस्टेम, माने हासबेन्ड एक्सपायार जायोबा वाइफआबो बेहाय बिनि अराव थैफानांगौ। स' इन्डास बा हाराप्पान सिभिलाइजेसनाव बे दंना गैयामोन बेखौ जोङो दा बुंनो हाया। बेनि उनाव जोङो दा बेहाय नायनो थाङोबा हाराप्पान सिभिलाइजेसना जोंना जोबलांदोंमोन। हले मानि थाखाय जोबलांदों बेखौ जों दा डाइरेक्टलि जों दा बुंनो हाया मानि थाखाय जोबलांदों। दाबो बिनि सायाव रिसार्च सोलिगासिनो। माखासे थिउरिफोर दं, माने साननायफोर दं दि जानो हागौ दि बेहाय फ्लाड जादोंमोन बा दैबाना, बा बेनि दैफ्रा जे इन्डास रिभारनि बा माबा मोनसे दै दंमोन बेफोरो रानलांदों, ड्राइं अफ रिभार, बा बिसिनि हानि जि हासारमोन बे जोबलांदों, माने फार्टिलिटि, डिक्रिजिं अफ फार्टिलिटि आरोना। CRES, decreasing fertility of soil. So fertility जोबलांदों, बेफोर जानो हागौ बा जानो हागौ दि आर्थकुइकफोर जादोंमोन। माने बांग्रिंफोर बिराद फैदोंमोन जानो हागौ, जायनि जाहोनाव बिसोर खारनांदों। ऋग वेदाव, जायखौ जोङो ऋग वेदाव ऋग वेद बुंनाय जादों दि आरो माने मेनसन खालामनाय जादोंमोन बा मख'नाय जादों दि ऋग वेदाव आरियान्सफ्रा गोबां फर्टखौ सिफायदों, फर्टफोरखौ डिस्ट्रय खालामजोबदोंमोन। स' जानो हागौ दि बिसोरनो इन्डास भेलिनि मानसिफोरखौ एटेक खालामनानै फोजोबस्रांदों जानो हागौ। आरियान्सफ्रा नायनो थाङोबा इन्डास भेलिनि सिभिलाइजेसननि मानसिफोरनिफ्राय एसे एडभान्ससिनखामोन, मानोना इन्डास भेलिनि मानसिफ्रा साननाय मथे आइरन आरो हर्स, माने लहा आरो गराइखौ मिथियामोन। हले जोंना आरियान्सफ्रा जोंना फैदोंमोन बुंनो थाङोबा सेन्ट्रेल एसियानिफ्राय, सेन्ट्रेल एसिया। स' बिसिनि जायगायाव गोबां आइरन आरो हर्स मोननाय जायोमोन, माने गराइ मोननाय जायोमोन। आइरनखौ नायनो थाङोबा बियो जोंनि कपारनिफ्राय स्ट्रंसिनमोन। स' आइरन हाथियारनि सिगाङाव बिसिनि इन्डास भेलिनि कपार हाथियारा गसंनो हायासै जानो हानाय। आरो जेराव आरियान्सफोरनि सायाव हर्स दंमोन, स' बिसिना ट्रान्सपर्टेसन बा थांलाय फैलाया स्पिडसिन जादों जानो हागौ, जायनि जाहोनाव जुद्ध'आव बिसोरना गोहो गोरासिन जाबोदों जानो हानाय। इन्डास भेलि सिभिलाइजेसन बा हाराप्पान सिभिलाइजेसन जोबनायनि उनाव जोङो मोनो भेदिक पिरियड। भेदिक पिरियडआ जोङो मोननै पार्टआव बेखौ डिभाइड खालामनाय जायो। मोनसे जाहैबाय आर्लि भेदिक आरो मोनसे जाहैबाय लेटार भेदिक। दानिया नायनो थाङोबा जोङो आर्लि भेदिकनि माखासे जोङो ससाइटिसफोर बा थानाय जानाया माबायदिमोन, बेखौ जों रायज्लायग्रोनोसै। साननाय बायदिबा बा ओरैनो थिउरिफोर बायदिबा ऋग बा भेदिक पिरियडनि सुबुंफ्रा बबेनिफ्राय फैदों, बेखौ जोङो मोजाङै दाबो बुंनो हाया, मानोना गोबां गोबां स्कलार्सफ्रा गोबां गोबां थिउरिस होयो बा गावनि साइडनिफ्राय बुङो बे बेनिफ्राय फैदों, बेनिफ्राय फैदों। हले बबे मोनसेया नंगौ, बेखौ बुंनो हाला। आर्लि भेदिक पिरियडआव खालि ऋग वेदल' दंमोन, ऋग वेदाव ऋग वेदल' दंमोन, जेराव जोङो बुंनो थाङोबा 108 हिम्स दंमोन, जायखौ जों श्लकफोर बायदि होनो। आर्लि भेदिक पिरियडआव मानसिफ्रा भक्ति आरो यज्ञ बे मोननैखौल' बांसिन फल' खालामोमोन। बिसोरो नेचार बिलिभारमोन, माने मिथिंगाखौ फुजियोमोन। आर्लि भेदिक पिरियडआव पावारफुल इसोरफोरनि महर जुदि साननानै लायोमोनबा बिसोरो जाहैबाय जेरै इन्द्र, वरुणा, समा आदिमोन, बेफोरबायदिमोन। बै टाइमाव जोंना मुर्ति फुजन, जायखौ जोङो आइडल वारशिप होनो, बेफोरो गैयामोन, आइडल वारशिप गैयामोन। दानिया ऋगवेदिकनि जोंना आर्लि भेदिक एजनि उनाव ऋगवेदिक एज, जायखौ जोङो आर्लि भेदिक एजनि उनाव जोंना फैदों लेटार भेदिक एज। लेटार भेदिक एज, ऋगवेदिक एजआव जोङो मोनसे बुस्थु मेनसन खालामबावनांगोन, जेराव जाहैबाय जोङो दानि टाइमाव जों बुङो बेखौ कास्ट सिस्टेम बा बर्न। कास्ट सिस्टेमा गोदो ऋगवेदिक टाइमाव दंमोन। ऋगवेदिक टाइमाव दंमोनबाबो बै टाइमनि ऋगवेदिकआ, बै टाइमनि कास्ट सिस्टेमा आलादामोन, दानि बायदि नङामोन। ओरैनोथ' जों दाबो कास्ट सिस्टेमखौ जों नायोबा फार्स्टआव जायो ब्राह्मिन, क्षत्रिय, वैश्य, शूद्र। ऋगवेदिक टाइमाव ब्राह्मिन माने सासे मानसिया जाय सासे फोरोंगुरुमोन, टिचारमोन बा इसोर फुजिनायाव कमन मानसिफोरनि हेफाजाब होयोमोन, बियो ब्राह्मिनमोन। क्षत्रियआ जायबायदिया सानथ्रियाव थाङोमोन, जेरै दानि टाइमाव नायोबा पुलिस बा आर्मिफ्राव थाङो, बेयो क्षत्रिय जायोमोन। वैश्यया जाहैबाय जाय बिजनेस खालामोमोन बा हालेवोमोन, बेफोरो वैश्य जाहैबाय। शूद्रया जाहैबाय जाय लेबार बायदि मावोमोन, जाय गावनि जेबोथ' बिदि इनकाम खालामनाय सर्स गैयामोन, जाय मालायनाव खामानि मावनानै जायोमोन, बे जाहैबाय शूद्र। ऋगवेदिक समाव बेफोरो गासिबो सासे मानसिनि प्रफेसननि सायावमोन। सरि, प्रफेसन। माने न'खरसेयावनो ब्राह्मिनबो थानो हागौमोन, क्षत्रियबो थानो हागौ, वैश्यबो थानो हागौ, शूद्रबो थानो हागौ। जाय जि प्रफेसन बा साख्रिफोर बायदिखौ होसोलांदोंमोन, जाय जि खामानिखौ लादोंमोन, बिनि सायावसोमोन। हले जोंना लेटार भेदिक जेला फैयो, लेटार भेदिक फैगौ फैगौ बियो हेरिडिटि जादों। माने जायनि न'खरनि बिमा बिफाया जि मावोमोन, बे गथ'आबो बेहायनो थांनांगौ बिदि जादोंमोन, बा बे कास्टआवनो बा बे बर्नखौनो हमोमोन। जेरै दानि टाइमाव मोनसे पार्टिकुलार कास्टआल' ब्राह्मिन जायो, मोनसे पार्टिकुलार कास्टआल' क्षत्रिय जायो, मोनसे पार्टिकुलार वैश्य, मोनसे शूद्र। स' दानि टाइमाव जोङो लेटार भेदिक एजनि बायदि जालांबाय, जेराव बियो मोनसे साख्रिनि सायाव बा मोनसे प्रफेसन सायाव जायालासिनो फेमिलिनि हेरिडिटि जालांबाय। जेराव जों नायनो थाङोबा ऋगवेदिक मानसिफोरा एसे मिथिंगायारिमोन, नेचारजों थायोमोन, ओंखायनो बिसोरो नेचारनि सायावनो बिसोरो इसोरखौ नागिरदोंमोन। गावसोरो इसोरखौ नेचारनि सायाव नागिरदोंमोन आरो इसोरनि बिसोरो महर नागिराखैमोन, जेराव जों आइडल वारशिप होनो, अन्थाइजों मुसुखा दायाखैमोन, बिसोरो महर नागिराखैमोन। लेटार भेदिकआव मा जाखो दि ऋगवेदिकनि मानसिफोरा गोहो गोरा जाबोबाय, बोलो गोरा जाबोबाय। बिसोरो जेरै दाना ब्राह्मिन, क्षत्रिय, वैश्य, शूद्र बेफोरो जोंना गोरा जाबोबाय। स' जोंनो हाथियारफ्राबो गोरा नांसिगौ, गोरा गोरा हाथियार, गोरा जुद्ध'नि थाखाय। बा ब्राह्मिनाबो गावनि इम्परटेन्स बा गावनि महत्त', गावनि भेलुखौ देखायनो नांगौ जाबाय। बेनि थाखायनो जोंनो गोरासिन इसोर नांगौ जाहैबाय, बोलो गोरासिन। जायनि जाहोनाव लेटार भेदिक एरायाव जोंना त्रिदेब, जायखौ दानि जोङो मडार्न टाइमाव बुङो ब्रह्मा, विष्णु, Mahesh Shiva. Brahma Vishnu Mahesh, जायखौ जोङो ने जाहैबाय क्रियेटर, जाय बे संसारखौ, बे दुनियाखौ बानायदों। बिष्णु, जाय बे संसारखौ रैखा खालामो बा नायो बा सालायो। ओमफ्राय महेश्वर बा शिवा, जाय बेखौ फोजोबस्राङो। जेने बेफोरबायदि इसोरखौ नांगौ जाहैबाय। लेटार भेदिकनि समावनो जोंना माखासे दस्रा वेदफ्राबो बेहायनो जाखांफैबाय। जेरै जोंना रिग भेदनि टाइमाव, भेदिक एजनि टाइमाव रिग भेदल' दंमोन। लेटार भेदिक एजनि टाइमाव जोंना दंमोन होनोबा सामवेद, यजुर्वेद आरो अथर्वा वेदा। सामवेदाव मेथाइ बा देंखो सुजुनाय दंमोन, जेराव जों दानि टाइमाव सा रि गा मा, स' बेफोरबायदिया जोंना सामवेदाव दङ दि इसोरखौ मेथाइनि थ्रु बा मेथाइजों लोगोसे जों बोरै फुजिनांगौ बे दंमोन। यजुर्वेदाव फुजा पात खालामनायफ्राव मा मा नियम मानिनांगौ बा माबाफोर माबायाव मा नियम मानिनांगौ, बेफोरखौ बुंनाय बा बुजायनाय जादोंमोन। अथर्वा भेदाव माखासे मेजिक फोरनि खोथा बुंनाय जादोंमोन, जेरै ब्लेक मेजिक जा बा जायखिजाया मेजिकफोरनि सायाव बिदिनो बुंनाय जादोंमोन। दानिया जों नायनो थाङोबा बेफोरनि अनगा जोंना माखासे ब्राह्मनास दंमोन। ब्राह्मनासाव जेनेबा जोंनि फुजा होनायफ्राव मानायफ्राव, प्रेयारफ्राव मा मा नियम मानिनांगौ, बेफोर दंमोन। माखासे उपनिषदस दंमोन, आरण्यकास दंमोन, बेजों लोगोसे रामायण आरो महाभारतफोर बायदि गिदिर गिदिर काव्यफोर दंमोन। रिगभेदिकनि समाव इसेबां राजा महाराजाथ' गैयामोन, बा रिगभेदिक माने जोङो बुंनो थांदों आर्लि भेदिकनि समाव इसिबां राजा महाराजाफोरनिथ' गैयामोन, जुग गैयामोन। बै टाइमाव जोंना मोनसे बुंनो थाङोबा फेमिलिखौ कुल होननानै बुंनाय जायोमोन, KULA। मालाबा एगजामफ्राव फैनाय जायो। बेयो बेसिकमोन आरो बेसिक इउनिट, जोंनो उनाव फरायनो थाखाय बेखौ नांगौ जानो हागौ। मानोना कुला माखौ होनो, ग्रामा माखौ होनो, बेफोरखौ जों उनाव बेनि थाखायनो जागोन। जाना जानपात बेफोरखौ जोंनो नांगोन, माहाजानपात बेफोरखौ नांगोन। बेनि उनाव जोंना कुल माने बेसिक इउनिट, माने मोनसे फेमिलिखौ बुंनाय जायो। बेनि अनगा जोंना फेमिलि, गोबां फेमिलि लोगो नांबा जोंना जायो ग्राम। दानि जुगावबो जों बुङो जाय मोनसे गामि, भिलेज, ग्राम। ग्रामखौ जोङो जेरै गावबुराफोर बायदि थायो, बेखौ जोङो ग्रामानि होननानै बुङोमोन। ओमफ्राय बिनि उनाव मा जादों दि बिदि जेला ग्राम जादोंमोन, ग्राम जाबा मा जायोमोन, गोबां बाहेरानि ग्रामफ्रा बेखौ एटेक खालामोमोन। एटेक खालामनानै बिनि हाखौ लानो नागिरोमोन, बा मोननै मोनथाम ग्रामा फैनानै बेखौ एटेक खालामनानै हाखौ बिनिखौ लाफैनो नागिरोमोन। बिनिफ्राय गावखौ रैखा खालामनो थाखायनो ग्रामा, माखासे ग्रामफ्रा ज' जानानै बिसोरो बानायदों विसु। माने जों दानि टाइमाव जों बेफोरखौ जों बुंनो थाङोबा हमनानै ला मोनसे ब्लकनि एरिया बा डिस्ट्रिक्ट एरिया बा साब डिभिजनफोर बायदि बुंनो हागोन आरो मोनसे डिस्ट्रिक्ट एरिया बा साब डिभिजनफोर बायदि बुंनो हागोन। बेफोरनो गोबां बिसुआबो बिदिनो दस्रा बिसुफोरजों बिदिनो एटेक खालामजाबाय, फेजेन जायो मायो। स' गावखौ रैखा खालामनो थाखाय बिसुआबो गोबां बिसु लोगो नांनानै मोनसे जादों, बिसोरो जाना जाना बा मोनसे ट्राइब बा मोनसे हारि। स' बियो एखे, बांसिनानो एखे राव रायलायग्रा मोनसे ग्रुपमोन, जेराव गोबां बिसु दंमोन। जेरै बिसु प्लास बिसु, जेनेबा लोगो जानानै जाना जादोंमोन। बेनि उनाव थाङै थाङै मोनसे समाव बे जानायानो जाहैदों महाजनपद। इण्डियानि हिस्ट्रियाव बे महाजनपदआ बिराद इम्परटेन्स दङ, बेखौ बिराद गोनांथि दङ। उनाव नायनो थाङोबा बेनिफ्रायनो किं, जायखौ जोङो होनो राजा, बेनिफ्रायनो ओंखारबोदोंमोन। राजाजों लोगोसे जोंना थायोमोन पुर'हित, जायखौ जोङो दा सिनेमाफ्राव नुयो, जेरै जों बाहुबलियाव नायोबा बाहुबलियावबो जों नुगौमोन, बिदिनो पुर'हित सासे दंफायोमोन राजाजों। आरो पुर'हितजों लानानै बेहाय राजाखौ हेल्प खालामनो थाखाय बा मदद होनो थाखाय थायो सेनानि, जायखौ जोङो सान्थ्रि गाहाय होनना बुंनाय जायो। ओरैनो नायनो थाङोबा ऋग बेदिकनि सुबुंफ्रा पेट्रियारकेलमोन, माने बिफानि साइडजोंमोन। जेरै जोंना मेघालयआव खासि ट्राइबफ्रा जेरै बिमानि साइडजों जायो, बिसिना बिफानि साइडजोंमोन। ओमफ्राय बिसोरो मावनाय दांनायफ्रावबा बिसोरो भेदिक एजनि मानसिफ्रा मोसौ मैसा फिसिनाय बा हालेवनानै जानाय बा बिजनेस खालामनाय बेफ्रावबो मोजाङै मोजांनो आवगायनानै दंमोन। आर्लि भेदिकआव जों जेरै बुंदों, आर्लि भेदिकनि मानसिफ्रा जेरै इन्द्रखौ सारअन्थाइ गावनायफोरबायदि बा बायुखौ भरुनाखौ अखा, बायुखौ बार बिदि एसे फुजा खालामोमोन। बै टाइमाव इसिबां मन्दिर सन्दिरफोरनि कनसेप्टबो गैयामोन आरो मुर्ति फुजाबो खालामामोन। लेटार भेदिक एजआव जेरा जोंना नायनो थाङोबा लेटार भेदिक एजआव जेला जोंना कास्टिजिमाबो एसे गोरा जाबोबाय आरो ब्रह्मा बिष्णु महेश बेबायदि मोनसे रिजिड बा मोनसे गोरा नियम थानायनिफ्रायनो जोंना बेफोरनिफ्रायनो आरो जेराव संस्कृतआल' बिराद दाम मोनबोबाय, बिनि उननिफ्रायनो जोंना मोननै इण्डियायाव बा जोंनि भारतआव मोननै बिराद गिदिर धोरोम मोननै जोनोम जादों। बे धोरोम मोननैयानो जाहैबाय जैनिजिम आरो बुद्धिजिम। स' जों नेक्स्टआव जैनिजिम आरो बुद्धिजिमखौ सोलोंसै।